गसाइगाव महकुमानि सिमोनथाफु पुलिसा थांनाय हराव श्रीरामपुर इसिं हादरसायारि से गेटआव नाका चेकिं खालामनाय समाव BR-01 GK 2113 नम्बरनि गंसे ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव ट्राकनिफ्राय खान्थि बेरेखायै लाबोनाय मोन 20 कार्टुन बियारखौ हमनो हायो। उनाव ट्राक सालायग्रा उमेश पासवानखौ पुलिसा हमो। हमजानाय उमेश पासवानखौ बिहारनि बैशाली जिल्लानि बाकारपुरनि होना मिथिनो हादों। Killer.